मिथिजानो लुबैयो जोङो बेखौ बैग्रिबारि गामिया आसिन कार्तिक जरा जरि माइ ओंखारैनि सिगां गोदो गोदायनिफ्राय होबोबाय थानाय हिसाबै मोनसे परम्परा नेम होननानै जों फालियो। बे जाहैबाय जोंनि लोक्षि फुजा। बाहाय जोङो बुधबार बिस्थिबार होनाय जायो। देग्लाय जोङो आसिन दाननि बांला 23-24 मैयानिफ्राय दिनै फुजाखौ होदों। दा जोंनि बे बैग्रिबारि गामिया बेखौ गोदो गोदाय आबै आबौनि समनिफ्राय फालिबोबाय थानाय बेखौ जों लोक्षि फुजा होननानै होनाय जायो। दा बाहाय जोंहा दहाय फुंनिफ्राय होनानै दा बेलासि समाव जोंनि आइजोफोरखौ बे थानसालिनिफ्राय बाथौसालिनिफ्राय गारजासालिनिफ्राय जोंहा लोक्षि लाङो माइनावफ्रा। दा बे हाबाफारिया जागासिनो दङ आरो दहाय जोङो नैबेहाय खुगा फोरनाय जायखौ जोङो माने इसमुखिया बिसमुखिया सोरबा मोखावनाय मानाय बेखौ जोङो खुगा फोरनानै लानाय जायो। सबाय सिबिं आरो जों 9था ग्रहनि बानलु गोमोन माबा थुनानै जों गावगारनाय जायो। बे जाहैबाय जोंनि बायदिसिना गाज्रि ग्रहफोरखौ गावगारनाय बे जोंनि नेम। बेखौ जों जाना गुरुनि गेजेरजों बेखौ जोङो मावनानै लायो। दा जोंहा न'खर न'खर बयबो आइजोफ्रा गावबा गावनि न'आव इसिं न'आव लोक्षिखौ सोनानै दोनहैगोन। अजानि गेजेरजों बेखौ जोङो बोर बिनानै लांगोन नैबे जोंनि माइनाव गारजानिफ्राय। दा बेहाय नेमा जाहैबाय जोंहा जोंनि आइजोफ्रा बिदन दख'ना गाननानै बान्दो सेलाव खानानै खानाय हसारनानै दनाव गय जरा फाथै जरा प्रसाद एसे होनानै आलारि बाथि फोजोंनानै खर'आव रुजुनानै लांगोन। दा बाहाय जोंहा आइजोफ्रा लामायाव सोरजोंबा रायलायनांगौ दंबाबो रायलायलांनो मोना। न'आव सौहैयागौमानि बिसोरो रावजोंबो रायलायनो मोना। बे मोनसे जोंनि बाथौ धोरोमनि जोंनि नेम आरो बे नेमजोंनो जोंहा जोंनि न'खरनि थांनानै थानाय बयनिबो न'खर गोजोन संसारनि थाखाय जोंहा बेखौ फालिनाय जायो। बेखौ जोङो बोराइ बाथौ एबा जोंनि माइनाव गारजानिफ्राय बोर बिनानै लांनाय जायो। आच्छा खांख्ला दै गायदों सारि सारि अन सारदों फुरगानि आलियाव बेजों लोगोसे बे खांख्लाजों लोगोसे अन सारदों फुरगानि आलियाव बे खांख्लानि लोगोसे बिनि ओंथिखौ फंनैसो बाथ्राखौ मिथिजानो लुबैयो। बेयो जोङो खेराइखौनो जों होननांगोन। मानो होननानै बुङोबा बाहाय आं दहाय बुंनाय बायदि खुगा फोरनाय सारि सारि खांख्ला थुदों 16था फाथालि होदों। बाहाय जों खेराइनि बायदिनो एक्जाक्ट माने जोङो बुलि बुदानखौ होनाय जायो आरो नैबे सान्द्रि हेबनाय सान अखाफोरनि बेखौ होनाय जादों। बाहाय जों अन होदों। जोंहा खेराइया हिसाबै जों बेखौ बे गारजाजोंनो लोगोसे जोङो बेखौ फालिनाय जायो। आरो बावनो जोंहा गोबां नेम दङ। जाना गुरुआ जोंहा सल' खिथागोन मन्त्र रायगोन बुंफोरना होगोन मानि थाखाय मा होनाय जादों बेखौ दहाय जोंहा खालामखांबाय। दा जोंहा जोबनायाव बे नेमावनो खेराइनि बायदिनो जोङो बेखौ अन होदों खांख्ला थुदों खुन थुनानै होदों। बे जे एक्जाक्ट माने खेराइनि बायदि आरोखि खालि जों खेराइयाखै हिसाबै जों बेखौ होनाय जायो। आरो बाहाय जोंहा खुगा फोरबाय दहाय सबाय सिबिं होनानै खुगा फोरनाय जाबाय। आरो सोरनिबा मोखावनाय खेथि आबादफ्राव उमुगनि खेथिफ्रा ओरैबायदि जादों बेहाय मोखावनायाव जाहाथे खुगा नाङा बिनि थाखाय जोङो बे खामानिखौ मावनाय जायो। बे जोंनि फोथायनाय बाथौ धोरोमनि। दा गुबुना बोरै होयो जों बेखौ बुंनो रोङा। बे जाहैबाय जोंनि गोदो आबै आबौनि समनिफ्रायनो मोनसे फालिबोनाय नेम। दा बे हिसाबै जोंबो दासिमबो जों गाराखै आरो गारनाय नङा। गोजोननाय थाबाय। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।